पहिला हन हामबाय मारो तामनि खांखे जों खना 22 तारिख अगस्त 2022 जों सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायना थांग दङ अ सिटिं डेमोन्स्ट्रेशन खांखे तामनि बागै हिमाले डेमनि बागै जेटा हावरा साइद्रा अमनो थेनानि ताइ चाम्पा सरा ओ काइनिनो जे डेम थेखांखे जिनि बमति हाय बिपद फाइनो बा अरनि हयते बरक रंनो उच्छेद खायनानि प्लेनिंग खाय दङ अमो थेखांखे जिनि बरक माक पिनिरनाय अरनि उच्छेद थांनाय उनके ताई साथे साथे और टूरिज्म बखायनाय नि सावो जेता सिजाक मते के अमनि प्रोटेस्ट जों खोना जों सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायना थांग दङ अमनि बागै हास्ते हापांनि जत इलेक्ट्रनिक मीडिया ताई जत ताकुक बुकुक जारा ओ देमनो थेमानि चाजागि आं तंखांके बर बर फाइ सहयोगिता रथुं ताई जत इलेक्ट्रनिक मीडिया रंनो आं कयो नरक जोंनो किसा कभारेज खायदि जेनो सहयोगिता खायदि आं नंनि थानि कयमुं नारगो आं जे এই যে हाथाय कतर एरियानि कमिटिनि प्रेसिडेन्ट नङै गबमुं नारगो नरनो बेलाय हामबाय मारो आं आसास खायो नरक जोंनो सुबानाय हनै बजागानाय ओ जे प्रोग्राम खांखे चिनि चंद्र साधु जे अरनि ए रुटनि जे ब्रिज दंमानि अगानाव ओंनाय और साइद्रा हाति नि दङ और जों आसगै सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायनाय जों एलाकानि जत 14 पारानि जत पाब्लिक रो फायै जों सहयोगिता रनाय के जारा नुगै दंनाय ताइ खनाय दंनाय रो बरकबो जोंनो सुबाना मुसुंखे बंनि थायमुं प्लिज कयमुं नरबो जोंनो सहयोगिता खायदि नरनि थानि आं अमनो आसास खायो ताइ बिसास खायो नरक जोंनो सुबानाय हनै आसुंना हाम टाइम हंखांखे 10टा टु 2टा पर्यन्त जों सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायजोबनाय आसुंना हामबाय।